Hello guys, नै ओंखाम जानोसै गुदुं गुदुं लोगोफोर सबायजों ना गोरान इसोर लोखि बाथोन देयासै आं दुन्दिया गैयिखाय सबाय जानो लुगैदोंमोन दिनै संबायबो फाइनालि गोबावसो लायोहाय सबाय ओंख्रिया दिनै सानदे ना दा खनसेयावनो संखाबाय आं डिउटि थाबाथाय ओंखामखौ जाया आरोना सानसे सानसे ओमफ्राय फुङावनो थांनाय जायो नालाय ओमफ्राय नै रबिबाराव अमानि दाना जानाय होदो लोगोफोर आंहा बोरायनोबो टिफिन खालामना हरबाय आरोना ओमफ्राय नै आंहा हारसिं जाबाय आरो गुदुं गुदुं एकदमबारे गुंग्राय सुरुखु सुरुखु फाइनालि लोगोफोर बिमानि अननायाव ना गोरान लकेल माइरं लकेल सबाय जि टेस्टि संना जाबाय आङो लोगोफोर बिमा बिफाया जेब्लायबो बिमा बिफाखा आरोना निजि गावनि मोजांबाबो गाज्रिबाबो लोगोफोर आरो भाजाया फान्थाव आलु जाबाय थानोसै दे लोगोफोर